Hello लोगोफोर उदां ब्रह्म Hello लोगोफोर उदां ब्रह्म YouTube Hello लोगोफोर उदां ब्रह्म YouTube channel खुलुमबाय उदां ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोन खुलुमबाय उदां ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय अन्नानै नोंथांमोना आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो डिस्टार्ब मा बुंदोंमोन रायजोफोर दा आं बुंनो सानदों नै माथो भिडिअ'सो बानायदों जेब्लायबो डिस्टार्ब दा आं बुंनो सानदों आंनि नै माथो भिडिअ'सो बानायदों खुलुमबाय रायजो राजाफोर दा नै माथो भिडिअ'सो खालामदों अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अब्ला दिनैनिखौ बावनो फोजोबसै खोनाबायना बे आंखौ दिनै भिडिअ बानायनो होखाला आरो गाबसि बावगोन बिदि बिलाय नुबायना खोनाबायना जेब्लायबो डिस्टार्ब भिडिअखौनो मोजां बानायनो होआ आंखौ दे बिदिब्ला गोजोनथोंसै दिनैनि भिडिअआ